हेल' गाइस मा खबर लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं जानांगौ ओमफ्राय आंहाबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दिनै आरोबाव भिडिअ मोनसे लाना फैबावबाय न'नि भिडिअखौ नोंथांमोननो टाइल्स लगायखांनायखाय खोन्थिनोसै होनना सानबावबाय आरोना खेबसेबाव नायलांदो होमब्ला आंनि न' गोदानखौ लोगोफोर टाइल्स लगायखांजोब्बाय बेथिं जायबो माने ससेल' लगायहोबाय आरोना ओमफ्राय बिथिं गारे कालार जाजोबसिगोन कालार फिनना होजोबसिगोन ओमफ्राय बे ससेसिमल' होबाय वालनि टाइल्सखौ ओमफ्राय खुन्थायावहा नै बिदि गोसोमखौ होबाय ओमफ्राय बे खुन्थायावल' होसिगोन उनाव आरो टाइल्स ओमफ्राय बे सायावहा बिथिं माबायावहा होला आरो ओमफ्राय नै बे ससेयाव बिदिखौ होबाय मानसि गानाय ओमफ्राय बिदि होबाय आं बे सानिया मार्बल होबाय ओमफ्राय नै दे हाबबाय नै बेबायसा आरोना बेयो फर सिलिं जाहैबाय लाइटफोरखौ माने लगायथ'वाखै आरो दायो ओमफ्राय ओरैनो माने बेफोरखौल' लागायना दोनबाय ओमफ्राय नैबे बेयाव माने फर सिलिं होनाय जायासै आरोना सायावहा नैबेसा ओमफ्राय नै बेयाव लाइटखौ होखाबाय आरो सिन लाइट होनो दंबावो बाखि बेखौ कालार फुनखांनायनि उनावसो होगोन आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय किटचेनखौ मडेलार किटचेन बानायगोन सानदों ओमफ्राय गोजौआव थांनाय सिरि आरो इयो मादि नुदों लोगोफोर आंनि न'खौ दाबो ओंखाराखैयानो टाइल्सखिनिखौल' लगायखांबाय ओमफ्राय आरो कालार बाखि दङ ओमफ्राय नै सायावबो बेयावबो दरजा होनो दङ बे बहुद खामानि दंबावो आरो बेसांखिनियाल' ओंखारग्रोबाय आरोना टाइल्सनि खामानिखिनियाल' जोब्बाय ओमफ्राय किटचेननि खामानि दंबावो नै करिडरावहा आं बे टाइल्सखौ होनायसै ओमफ्राय सिरि सायावहा नैबेखौ होनायसै ओमफ्राय ब्लेकदो मा खालामना होबाय आरो ओमफ्राय नैबे बे टाइल्सखौ होनायसै आरो ओमफ्राय नै बे करिडरनि टाइल्स आरोना ओमफ्राय नै बे रुमावबो फर सिलिं होनाय जायासै फर सिलिं होबा बहुद फैसा थाङो ओमफ्राय नैबे बाथरुमा कमप्लिट जायाखै बेसिन माबा बहायनो दंबावो नै बिदि आरो बे लेट्रिन नै बेबायसा आरोना बेबायसा ओमफ्राय बिथिं थांनानै बिथिं थांबाय रुम बिथिं थांबाय बाहेराव नै बाहेरावहा बेबायदिखौ होलायबाय आरो टाइल्सखौ ओइ आगोलथिंनि होनाय बायदिनो बेयावबो माने बिदिखौ होबाय आरो बिदिखौ नै मादि नुदों लोगोफोर जानला मानला होबाय आङो नैबेयावहा मैगं गायना लानाया मैगङानो गैला आंहा बान्दा कबि गाजर मटर मुला फान्थाव बिदि गायना लादोंमोन आरोना ओमफ्राय जानानै जोब्बाय आरो दा नै ओमफ्राय बे बाहेरनि लेट्रिन बाथरुम ओमफ्राय बाहेरावहा नै बिदिखौ होबाय नै बेबायसा बैथिंजायबो न' लुगासिनो दं आंनि टाइल्स लगायनाया मिलायदोंना मिलायाखै लोगोफोर खोन्थादो नोंसोरबो माने मा खालामनो हारसिं मानसिना आं हारसिंनो खालामगासिनो दोङो ओमफ्राय आंहाथ' माने हासबेन्डआ बाहेरायावसो थायो नालाय डिफेन्सआव मावो ओमफ्राय दा गासैबो खामानिखौ माने आं हारसिंनो मावनांगौ गोनां जादों आरोना ओमफ्राय बिदिनो मिलायनांगौ जायो थांनोसै एबार न'आव एसे साफा खालामना फैबाय न'खौ
ओमफ्राय दा थांसै नै जों थानाय न'आ बैथिंजाय आंनि बिमानि न'। ओमफ्राय बेखौ जों बानायबाय थादों आरोना एक्सट्राहाय। न'आव थांबाय थादो दा आङो न' गोदाननिफ्राय फैबाय एबार पुराना न'आव थांबाय थादो। ब्रेकफास्टबो खालामाखै फुंनि ब्रेकफास्ट खालामनोसै आरो मोसानाय प्रेक्टिसाव थांलायनोसै। I think it's मोसाखांनायनि उनाव नै मिटिं जागोन जायगाखौ नायनो फैबाय दसे। ओमफ्राय बिथिंजाय बाथौ आर'ज लाबाय थादोंमोन। माइ गायना दोनबाय न' बिथिं बेयो फुख्रि जागोन फिसा फिसा बेयाव माइ गायना दोनबाय। बेयाव न' आर'ज लाबाय थादो खामानि मावग्राफ्रा खामजाबाय थादो। नैबे जायगाखिनियावनो जों मोसानांगोन। मिटिङा बेखिनियावनो। ओमफ्राय मिटिं खालिनि ब्लग लाबोलायगोन आङो। नायबानो जाबाय लोगोफोर नोंसोरो। दामग्राफ्रा गोमोआव गोमो दख'ना गानोबा गोथां आर'नाइ गुफुर आगर थागोन आरो गोजा दख'ना गानोब्ला आर'नाइ गोमो आगरा गोथां। सानजौखानायखौ बुंखांबाय दा मामोन? नै जोंनि मोसानाय फोरोंनाय सारा जों दख'नाखौ मा कालारनि गाननांगौ ओमफ्राय आर'नाइखौ मा कालारनि लानांगौ बेखौनो माने जोंखौ बुजायबाय थादोंमोन आरोना। दख'ना गोमो गाननायाव आर'नाइ गोथां लादोंमोन बेखौ जानजिखा बल
हेल' मोसाखांनायनि थांसै जाहा हेल' बाय बाय मोसानो थांबाय थादो जों आरो दायो ओइ इथिं नाय खेबसे आरोबाव प्रेक्टिस दंबावो जोंहा थांगासिनो जों दा हारमानिया जोङो सबावबो बाहागो लायो ओइ